खुलुमबाय। गिबि गिबियावनो दुलाराय आसामनि बयबो सुबुं माहारिनो सोलिबाय थानाय दुर्गा फुजानि हामलायनाय जासिहरबाय। दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदोंदि फैगौ 22 आरो 23 अक्ट'बराव तामुलपुर फरायसालिमानि नाग इन्सपेक्शन जानो थांगासिनो दङ। ओंखायनो बे तामुलपुर फरायसालिमाजों लोब्बा थानाय बारग' फरायसा फरायसुलि आरो बेजों गायसननायाव लोब्बा थानाय बयबो सुबुं माहारिफोरखौ बे जोंनि नाग इन्सपेक्शन समाव लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद, थुलुंगा आरो सुबुरुन होफैनो थाखाय आं गुरै खावलायदों। मानो होनना बुङोब्ला बे तामुलपुर फरायसालिमाया जोंनि तामुलपुर जिल्लानि गोजौ सोलोंथाइनि मोनसे फसंथान आरो बे फसंथानखौ जोङो गोजौनिख्रुइ गोजौआव दिखांना लांनाया जों बयनिबो बिबान आरो बेनिखायनो बे फरायसालिमाखौ जों गोजौनिख्रुइ गोजौआव दिखांना लांनो थाखाय नोंथांमोन बयनिबो गोनांथि जानानै फैदों। दा बेखायनो आं नोंथांमोन बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे फरायसालिमानि मोजांनि थाखाय जोंनि बे नाग इन्सपेक्शननि बायदि बायदि हाबाफारिफोराव बाहागो लाफैनानै जोंखौ मदद होनो थाखाय खावलायनाय जाबाय। मानो होनना बुङोब्ला जोंनि बे फरायसालिमाया इं 1984 मायथाइनि 4 आगस्टआव गायसनजानानै 40 बोसोर प्रभिन्सियेलाइजेसन जायाबाखैनो थादोंमोन। थांनाय 28 डिसेम्बर 2023 मायथाइयाव बे बिटिसि सरकारजों प्रभिन्सियेलाइज खालामजाबाय बिटिआरनि 6.3 दफानि दहायै। दा ओंखायनो जों बे सोलोंथानखौ बा बे फसंथानखौ गोजौनिख्रुइ गोजौआव दिखांना लांनो जों नाजाबाय थादों। तामुलपुरनि गासै फोरोंगिरि, फरायसा फरायसुलि आरो बेयाव सोमोन्दो थानाय गभर्निं बडिनि गासै बिबानगिरि बिथांमोना सानफ्रोमबो बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बयबो रायजो राजाखौ मदद होनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय। गोजोन्थों।